नाम? रिखन राभा, गसाइगाव बगजरा। मा जादों जानायाथ'? माबा बिदिसियाव थांदोंमोन, बिस्थिबारफोरनि थांदोंमोन। सोर? बोराया। ओमफ्राय थांबाय, थांनाया लामा ससेयाव गोमाबाय। ट्रेन गाखोनायाव थांदोंमोन, थांनाया बे फाथायाव ट्रेन लाखिदोंनो। ओमफ्राय लोगो सासेया नों थाथ'द' दा ओंखारसै होनदोंनो। बियो ओंखारनानै माबा लायदों खोमा लोगोया। ओमफ्राय बोराया मालाबा ओंखारनानै थाफादोंनो स्टेसनाव। ओमफ्राय लोगोया दसे नागिरबावदोंनो, नागिरनानै मोनासै। मोनासै नालाय गाव हारसिङै थांबाय। ओमफ्राय बियो सफैबाय बिजिबादायाव। ओमफ्राय थांफिननानै आं होनबाय, आंनि फिसायखौ नागिरनानै लांफा नोङो होनबाय आङो। सोरखौ होनहरखो? लान्दा होनो बिनि नामा। बेजों थांफादों आरो? औ, बेजों थांफादों। ओमफ्राय बेजों बे लामा ससेनिफ्राय बे ओंखारफैबाय। ओमफ्राय नागिरनानै फुङाव माबा 9थायाव गाखोदों बियो। ओमफ्राय 9थायाव गाखोनानै 5थायाव, 5था ना 3थायाव सफैदों बे स्टेसनाव बोरायखौ नागिरनानै। ओमफ्राय लोगो मोनासैनो बोरायखौ। मा नाम आरो? आंना रायजोराम राभा। मा गामि बियो? भगजरा गामि, गसाइगाव डिस्ट्रिक्ट। नोंथाङा मा जायो? जोंनि बेनि फिसा बिजामादै जायो आरो न'खरनि मानसि, बिब'नि फिसा जाहैबाय नालाय बिजामादै जाहैबाय आंहा। दा बे मानसिया ओरैबायदि घटना जाहैबाय, जों न'खरावबो जेबो गैजाया नालाय, बे हिसाबाव फिसाफोर सानै दङ, फरायगासिनो दं। दा बे फरायनो थाखा फैसा गैया हिसाबाव बे बिदेशआव ओंखारलांदोंमोन। दा बे ओंखारलांनाय घटना नैबेनो आरोखि, गोदाव सोराव लांफानाय मानसियाबो गैया। दा बबेहा दं मानसिया बेखौनो खुनु मानसिया बुंनो हाया जाहैदों। दा बे हिसाबाव दिनै बेखौनो मा होनो बेखौ माबा हगारनो सानदोंमोन आरो जाहाथे जुदि मानसिफ्रा मोनोबा बे मानसिखौ जाहाथे लाबोनो हायो आरो हयथ' खिन्थाहरनो हायो, बेखौनो जों माने गोसोआव बिराद आबसुस दं। दाबो मानसिखौ मोनाबा जों मा जानांगौ? बे हिसाबै जोङो दा बुंनाय जादों जे बिफा गैयाबा फिसाफोरखौ सोर नायनो, सोर मा खालामनो? बिमा फिसाथ' बिदि माबा खालामनो हाना फिसाफोरखौ। दा बेखौ जों नांथारगौ जाहैदों आरोखि बिजामादैखौ। दा बे मानसि गैयाबा न'खरा गोदाव सोराव जाजोबगोन ना। फिसाफ्रा फरायनाय मानसि दं सानैबो। बे फिसाफ्रा बिफा गैयाबा मा खालामनो, मा मावनो, मा जाहोनो बिमायालाय? बे हिसाबै जोङो नांथारगौ जाहैदों मानसिखौ। बे लांनाय मानसिया एक्सु बेबो लांनाय मानसिया बिसोर दायथ' थानांगोन ना, बिसोर लांदोंथ' मानसिया। बे लांनाय मानसिया जुदि दायथ' गैयाबा मा जानांगौ? बे मानसिया सोरनि माबायावहाय मोननांगौ जाखो? बे हिसाबाव जोङो बे मानसिखौबो नांथारगौ आरो जोंनि मानसिखौबो नांगौ आरो। मानसिखौ जुदि सोरबाफोर जुदि मोननानै नोंथांमोननो जुदि गथायफैयोब्ला बिथांमोननि थाखाय माबाफोर बान्था दं नामा नोंसिनि न'खरनिफ्राय? औ, लाबोनो हायोबा एसे अननानैबो हरनो हागौ जोङो। मानसिया सफैबाय बे हिसाबाव आरोखि, जोंहा बेखौ माबा दंखायो, मानसिया सफैनांगौल' आरो जोंनाव। दा मानसि गैयि थाखाय जोंहा बिराद गोसोआव दुखु मोनगासिनो दं आरो दाबो बबेसिम मा जाना दं बेखौबो जों खुनु फात्ता मोनाखै आरोखि मानसिखौ। दा बेनो।